So guys, दिनैहाय आङो प्लास्टिकनि बेग बानायगोन ओमफ्राय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो स' नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आद्रा रोंदोंबा बा मोजाङै रोंजोबाखैबा बा सोलोंनो गोसोबा आं नोंथांमोनखौ फोरोंहरनोसै अननानै जोबजासे नायनायनि सिगां आं खावलायनाय थाबाय अननानैहाय आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइकबो खालाम आरो शेयारबो खालाम स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बेखौहाय नैबेहाय ओरै हमनांगौ ओरै बेग मोनसे जानोबा नै मिटार होनांगौ ना मिटार गैयाना बेनिफ्राय नैबेसिम नङाबा नैबेसिमबाथाय बिराद मोजां जाबाय आरो बेनिफ्राय नैबेसिम ओमफ्राय बेरा गैया बिराद मोजां बेग जाबाय बिदिनो आरोबाव खनसे हास'नानै लाबावदो बिदि दख'ना एसे दोननोबा लानोबा माबा मोनसे मुवा लेखाफोर लानोबा बेखौ एसे गिदिर खालामनांगौ ओमफ्राय दा गिदिर खालामनोबा बियो एसे गोलावानो नांगौ आरो होमबा नायदो नै बेनिफ्राय बेसिम जाबाय आरो बेनिफ्राय बेसिम नायलांबाय था आं जा हास'नानै बेबायदिनो खालामनांगौ बेवहाय आं दस्रा कालारबो होनाय जागोन बे कालारानो जाहैबाय नैबे कालार माने बिबार बायदि नुयो फाख्रा सुबासो मालाया देलायनानै भिडिअ खालामो ओरै समान खालामनांगौ ओरै समान समान जाबाय ओरै खालामबाय नै समान जाबाय ओमफ्राय बेखौ एसे नै बुस्रोदो बुस्रोनानै लाखोजोबदो जाबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 था जाबाय 20 था ओमफ्राय नै बेबो 20 था बेबो 20 था सिखौना लाखाबाय दाना हेबनोसै बे सिख्रोबनानै लाखाबाय नालाय बेखौ सिख्रोबबावदो बेखौ सिख्रोबबावदो आं देखायफिनसै नै ओरैहाय नैबे गेजेरजों सोबाय नैबे गेजेरजों सोनांगौ आरोखि बे गेजेरजों सोनांगौ आंहा थाव सोबावना लाखिसै ओमफ्राय दाना बेखौ ओरै नारसिननानै ओरै बोनांगौ ओरै नारसिननानै बिदि जाबाय बे मोनसेया नैबे मोनसे जाबाय ओमफ्राय बेवहाय जुदि गोलाव गुसुं जादों होमबा बे गोलाव गुसुं जानायखौ समान खालामनानै ओरै समान खालामनानै ओमफ्राय बेवहाय जायगा लावसिनदों बे लावसिननायखौ एसे ओरै नारसोफिनदो ओमफ्राय ओरैथिं बोदो बिदि आरोखि आरो नायबावदो समान जादोंना जायाखै दा समान जाबाय नैबे एसे लावसिनबावदों नैबे सुंसिनदों जाबाय आरो बेबायदिनो नैबेखौ मोनसे नायबावो माबायदि सोयो नै बिदि सोबाय ओमफ्राय नै बेखौ ओरै सिथमनानै साजों लांबाय ओमफ्राय नैबे सिंनिया बे सानि ओरै सिंनि थानाया बेखौहाय ओरै सोबाय गेजेराव सोबाय ओमफ्राय होबाय जाबाय नै ओमफ्राय दाना आरो बेबो अबेबा गोलाव अबेबा गुसुं जादों नामा बेखौ नायबावदो ओरै सिथमनानै नै समान जाबाय होमबा जाबाय दाना बेखौ जरायनोसै होमबा बेजों जरायनांगौबा नैबेखौ सिथमनानै लादो ओमफ्राय नैबेनिखौबो नैखौ सिथमनानै लादो ओमफ्राय थिग बिदिनो ओरै सोदो बेलाय सोबाय नै ओरै सोबाय ओमफ्राय बेखौ आरो साजों लाबोफिनबावदो ओमफ्राय बै सिंनि बेखौ गेजेरजों सोबावदो ओमफ्राय दाना ओरै बोख्रेबनानै लादो ओमफ्राय ओरै नाख्रेबनानै लादो बोदो जाबाय ओमफ्राय आरो बेबो बिदिनो नैबे सानिखौ गुफुरखौ ओरै खालामदो जेनेबा सिथमना आरो बेखौ फाननानै सिंनिखौ सायाव दोनदो ओमफ्राय आरो बै सिंनिखौ नैबे सिङाव सोबावदो ओमफ्राय नैबेजों नैबे आसिजों नाख्रेबदो बिलाय जाबाय नै रेडि खालामना लाजोब्बाय नै बिदि माने मोननैजों हेबजोबनानै लाखाजोब्बाय बिदि हेबनानै लायोबा थाब जायो हेबनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय बिदिनो दाना बानायलांबाय थानोसै बिदि लाखाजोबनांगौ ओमफ्राय आं बानायनायखौ खिन्थानि मारै सुलांनांगौ नङाबा हमनो हाया ओमफ्राय बेखौहाय खेमसेनो रेडि खालामनानै लानांगौ आरो ओमफ्राय नैबेखौ सायाव लांबाय ओमफ्राय बै सिंनिखौ
नैबेनि सिंनिखौ नैबे सिथमनायखौ सिंजोंनो दोननांगौ ओमफ्राय बे सिथमनायनि साजोंनो लांनांगौनो नोंथांमोना बेखौ स्ल' खालामनानै नायनो हागोन नारदो बेखौ बोदो ओरै बोदो आरो लावबावदोंबा बोबावदो ओमफ्राय नैबेथिं लावदोंबा बे लावदों बेखौ ओरै नारसोनांगौ ओमफ्राय ओरै बोनांगौ बिदिनो ओमफ्राय दाना नैबेजों बे दहाय जरायबाय नालाय आरो बेबो बिदिनो नैबेजों जरायबाय ओरै फानबाय ओमफ्राय नै बिदि होसिनानै लानांगौ नङाबा बुलुङो ओमफ्राय ओरै बे सानलांबाय ओमफ्राय नैबे सिंनिखौ बै सिङाव दोननायखौ साजों लाबोनानै गुदुङावहाय सोनांगौ आरो गुदुङाव सोबाय बिदि सिथमना जुदि बिदि सिथमना जादों रोङाखैबा नैखौ ओरै फाननानै ओरै मोजां फिदिंनानै ओरै फाननानै साफ्रेना सोनांगौ आरो जुदि बेयाव लावबावदोंबा नै बे लावदोंबा बेखौ आरो नारसिन ओमफ्राय ओरै बोदो जागोन बिदिनो ओरै हेबलां हाबाय बिजों हेबलां हाबाय बिजों हेबलां हाबाय बिदि आरो ओमफ्राय आरो आंबो गुफुर हेबबावगोन नालाय दे आं गुफुरखौ हेबथ'ला नैबो हेबनोसै दाना नैबेखौ मारै बारायो आरो नायफिनबावदो नै ओरै थिथमनानै लाखादो ओमफ्राय ओरै नारसिननानै लादो ओमफ्राय नैबेखौ लादो नै ओमफ्राय बेखौबो नै सिथमनानै लाखादो ओमफ्राय बे मोननैजों सोबफिननाय जाबाय बेलाय ओरै सोबाय ओमफ्राय बेखौ ओरै लांफिनबावदो सानिखौ सिङाव हरदो ओमफ्राय बै सिंनिखौ साजों सोबावदो ओरै बोनानै लादो ओमफ्राय गोलाव जादोंबा बेखौ ओरै नारसिनदो ओमफ्राय ओरै नारथारदो बोदो ओमफ्राय ओरैनाबो ओरै गोलाव जादों नालाय बेखौ बोदो बेजों डाइरेक्ट खेमसेनो बारायलांबा हमनो हाया ओंखायनो बारायलांनांगौबा ओरै सुलांग्रोनांगौ आरो हाखासिगोन होननानैहाय ससेल' नायनानै दाथा नोंथांमोना नै बारायलांनायखौ नायबाय था आरोखि दा नै आरो बेयावनो आरो लाखिनबावनांगौ खनबाय ओमफ्राय नैखौ खनबावदो ओमफ्राय साजों हरदो साजों ओमफ्राय बै सिंनिखौ नैखौ खनहरदो बोरै नाखौ साननानै दासाननानै रेडि खालामनानै नायबाय था बेखौ बे गोलाव जाबाय नालाय बेखौ आरो नारसिनबावदो बोदो ओमफ्राय बेबो बिदिनो बिदिनो ओरै बारायलांबाय थानोसै ओरै गुफुर बारायलांसै आरो गुफुर बारायखांनायनि उनाव बेखौ ओरै सुफिनसै आरो जेबो रखा जेबो खोनानो नागिरा ओंखायनो अखा हानायाव मा खालामनानै थानो बेखौनो बानायनोसै आं साननानै बानायबाय आङो 1 2 3 4 5 जेब्ला 6 सारिख'ना जायो होमबा ओमफ्राय दाना 6था खना साननानैहाय बेयाव बेवहाय खना खालामनांगौ आरोखि ओरैबो नै जलाखा ओमफ्राय जेबो गिनांगौनि खोथा माने गैया रं नै बेजों जाबाबो बेजों माने खेंफिननानै बानायफिनबाय थानो एखे नै हायो बेजों आरोखि बेबो गोथों बेबो गोथां जेबो माबा जाया माने सिनबो थाखाया इसेबां माने बानायफिननो हायो आरो नोंथांमोनहा भिडिअखौ हाफल' बानायदों होननानै जेबो साननो नाङा नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होमब्लानो बिनि माखासे आरो ससे थाबावनाय जेन'बा फोजोबनाय आरो बेबायदिनो आखाइ सुनाय बेखौहाय आं मोनसे भिडिअखौ लानानै फैफिनगोन जेब्ला साबस्क्राइब खालामो अब्ला आं बे भिडिअखौ नोंथांमोनानो सिगां नुग्रोगोन आरोखि मोजां बेफोरो ओरैनो थास्लाय न'आव थानायावहाय बेखौ बानायनो हायो आरोखि ओमफ्राय बिदिनो हात खरस एसे फैयो आरोना जेनेबा न'फ्राव एसे हेल्प होयो आरोखि ओरैनो थास्लाय दाथ' मा खालामनो अखा बोथोर ना अखायाव मा खालामनानै थानो स' बेखौनो हेबबाय थानो हायो आरोखि बिराद हेल्प होयो मोजांबो आरो जायफ्रा फसायो बे बायनानै लाङो आरो बेबायदिनो नोङो स्ट'र खालामनानैबो मानो हायो आरो बेबायदिनो फायखारिफोरनोबो हरनो हायो आरोखि बानायबाय थायोबा स' मोजांल' हेबनानै लानो रोंनांगौ डिजाइनफोरखौल' कालारा बबेया खारा बेफोरखौ नायनानै बानायनांगौ आरोखि होनबानो माने मोजां बेफोरबायदि बुस्थुआ आरो गाव रोङोब्ला गावखौनो एसे मोजां मोननानै लायो आरोखि ना सोलोंनायनि जेबो भुल नङा ओंखायनो सोलों आरो बानाय आरो रोंखादोंब्लाथ' स' थेंकिउ मानो होनोबा गुबुनफोरखौ फोरोंनो हायो बा गावनो खामानियाव होयो आरो बेफोरखौ बानायनानैहाय इउस खालामनानै लानो हायो आंबो बेबायदिनो बानायनो मोजां मोनो ओंखायनो अखा हानायाव मा खालामनानै थानो ओरै हेबथावथाव आं गुबुनफोरखौबो फोरोंहरनोसै होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो
नोंथांमोना नायलांबाय था आरो आंनि इउटुब चेनेलाव आं दस्रा भिडिअबो बानायना हरनाय जायो अननानै नायलांबाय था भुलफोर जायोबा कमेन्टफोर खोन्थाहर भुल जाबाय होननानै आरोबा माबा मोनसे सोंनो गोसोबा सोंहरनो हागोन आंनियावहाय कमेन्ट हरनानै होमबानो आं खिन्थाहरफिनगोन आरोखि स' थेंक इउ नायलांबाय था आरो नायनानैहाय मोजां नुदों गाज्रि नुदों अननानै खोन्थाहरनो दाबां आं गोख्रैनो लाबोगोन आखाइ सुनाय आरो बे बेगनिनो रुगुं जोबथा सुनायखौ आं गोख्रैनो लाबोगोन बेखौ एसे मोजां माबाथारनांगौ खनाखै बे जाबाय दा ना नैबे बिजों बिलाइ बिजों ओंखायनो नैबेयो लावदों बिजों नैबेजों बिजों जाफिनलायबाय जेरैबो बिजों जाफिनलायबाय नांगौ जोब्बाय नै नों मबाइल मास्टार गैया नों बिसोर मा मास्टारसो माथा गेले खना जाबाय बिदि जालांसै बिदिसो होनसै भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम गोजोन्थों